पुइलानो मीडिया रखनो बेलाइखे हामबाय मारियो जों तिनी और भूमिहीन कॉलोनियो सफाइजा नेपाल तिला अगो आनी कन्स्टिट्युएन्सी नि आन्दार ओमफ्राय और चिनी विष्णुप्रिय मणिपुरी रो बरक बुबाग्रानी आइडियोलॉजी न चाजादे बरक तिनी और बुबाग्रानी थानसाव लगेरना हनै फाइका और बरक तिनी 29 फैमिलीज 89 वोटर्स काओ बरक तिनी और लगेरि फाइका बरकनो आं खाबाय खुबायखे लामसगो बुबाग्रानी थानसानी अ लामाओ जों जतन नायो डेभलपमेन्ट नोंथों जोंनि कालचारेल उन्नति नोंथों जोंनि पारा हामग्राय नोंथों आसिक बसर तांगै अ कानेक्शन गेप खै तंजाखा बा तांगै बरकनो अ ताम हिंसानाय मेन स्ट्रीम तांगै तुजागि आं तंखा आबा आगिनि बरक रकनो सिसिनाय किन्तु जों नायो जतन पालखे थानानि डेभलपमेन्ट फाइथुं सोसाइटी वो इंफ्रास्ट्रक्चर फाइथुं लामा काहामानथुं दै काहामानथुं अ स्टेट नो बाहाय डेभलप खायनाय अब आसावै नो बरक फाइलेगा आं बरक नो लामसगो बेले बेले